दिदोम मानो एथबां सिरि सिरि मा नों बेखौनो सानबाय थायो नामा? नोंहा मालाय टाउनाव फरायनो थांसिगोन सोरांस्रि। आंहासो सेकेन्ड डिभिजनाव पास जानानै गामिनि गोबाय बिजि कलेजाव फरायनांसिगोन। बेखौनो एथबां सानबाय थाबाय। साननो गोनाङा बे नङा सोरांस्रि। नोंहा मालाय टाउनाव फरायनो थांनानै मोजां सेंग्रा नुनानै आंखौ बावगारहैसिगोन। जाम्बा आंखि नोंखौ बावगारनो हायो नामा? कलेज बन्द मोनबानो आं नोंखौ लोगो हमनो फैफिनगोन। बसा नों फैमारगोनथ'? आं फैगोन। थेवबो गोसोआव मानोबा गिखांनाय फैयो। नों गैयि सानफोरखौ आं माबोरै बारहोगोन? दिदोम न'आव थांसै। आइया दा आंखौ ओंखाम जानो न'आव नेबाय थागोन। होमबालाय। माइनाव ओरै फैलाय। मा जाखो आयै? आयं बोराया फैसा होफैनो होननाया फैदोंना फैयाखै? होफैबाय। दे होमबालाय बे फैसाखौनो गाबोन गारि भारा लानानै थांदो। आयै आं नोंखौ गारनानै बोरै थांनो? आंखौलाय मानोथो सिन्था खालामनो फिसा, नोंल' मोजाङै थायोबानो जाबाय। हा दिदोमनोलाय खोथादोंना खोथायाखै फिसा? आयै खोन्थानायलाय खोन्थाबायमोन। दे आइ, दिदोमा सासे मोजां गथ', बेखौ आं बुजायगोन। नोंल' मोजाङै गोसो होना फरायहै। बै न'खराव मानसि दंना गैया दाउआ जालांबाय। ओइ बाजै बाजै। ए गैलालै गोदो उन्दुलांबायसो खोमा। ओइ बाजै बाजै ओंखारबोलायब्रा बाजै। माखौ रोंना फैबाय थादों? मदि बोराय हरनाय गिबा दंना गैया बाजै? मा गिफ्टसै बेलाय? नै बाजै नै। माथो बाजैया बडि हरनाय फैसाजो माइरं बायनानै माथो सेरेब सावबाय थायोलै बाजै? पार्टि दङ बाजै, पार्टि पिअ फेल जानायनि। आयु फेलसो जालायबाय नोंहा? मालायफ्रा पास जानायनि पार्टियो, नोंना उल्थासो जाम्बा। ओइ लोगोफोरनि खोथाखौलाय मा बुंबावनोब्रा बाजै। बेलाय बे दासो क्लास 11। बिसोरजों समान थांनो होननानै आं एग्जामखौ मोजाङै लिरदिया। नङाब्ला आसामनि मादाव टप 10 थांगौमोन बाजै, टप 10। हरथारदोब्रा बाजै। हरथारदोलै बाजै। गैया फरायग्रा गथ'फोरा जौ लोङो नामा? फरायग्रा गथ'फोरनो जौ हरां। ओइ लावगा मा लेब जागासिनो? मोनदों ना मोनाखै जौखौलाय? गैयालै बाजैया माखौबा रागा जोंखो जोंनावसो ज्राव हरगारबाय। हरानोलै थुदो थांसै। नोंसोर जेराव फैयो बेयावनो फसिना थायोलै। मोनाखैब्ला माथो खालामबाय दं? थौदो थांसै। थौदो। मादै बहा थांनायमोन? आइ माइनावखौ टाउनाव दोनहैदोंमोन आं। मा? बे हाइलुरिया मा फन रिसिभ खालामाखैब्रा? दानो न'आव थांनानै धां दिंथां सोहैनोसै नामाब्रा? थै। मा जाखो? दाबो रिसिभसो खालामबावाखै।
ना आंखौ पिअ फेल जानायखायसो गारबाय नामाथाय। वै दाउला सोरनो फन हरदोब्रा दानलाय थुलाय सोरनो फन हरदो? ओइ आं हायलुरिनो फन खालामदोंमोन माथो फनखौनो रिसिभखौनो खालामला। साला पिअ फेल जानायखायसो ना गारखोना माखोथाय फाग्लिया थोद। है बेफोरखौ बाद दोनलै दाउला। दानि जुगाव सिख्लाया सासेल' नङाना साथाम साब्रै दं। आं नागिरना होगोन ना टेनसन खालामनाङा नोङो। हाय माबा मोनसे खालामदो जागोन माथो र' जागोन। फनखौनो हमला। है बाद दे बेफोरखौ सिन्था खालामना आं नागिरना होगोन ना। थोद बेफोरखौ बाद दोनदो। थौलाय दिदोमोनाव थांना फैनि। बेस्रा सोरांस्रि थांनायनिफ्रायनो दिदोमा माबा दरसि हारसिं थालाबायग्रा जाबाय। थौलाय सानैबो थांना फैनि। थौदो होमबा। Tidak! ससमायाबो गोदानथारलै गानना नायनोसै माखो मिनिखो नै दाउला जोंना सारमोना बुंबाय थायोमोन बिफाङाव गाखोनो थाखाय दालाय नांगौ हारिखौ दैखांनो थाखाय बिजाब नांगौ होननानै। मा मोनसे बुंलाय आं बारा मोजां बुजिदियालै। हारिखौ दैखांनो थाखाय बिजाब नांगौ होननानै। थोद जाम्बा बेथ' आं गिदिर हारिखौ बे बिजाब फिसायाव मारै दिखांना लानो हानोब्रा जाम्बालै नोङो। थोद जाम्बा नों एसे गोरों जाबोनाबा बेनि ओंथिखौ बुजिगौमोन। साला बेनिखायथ' पिअ फेल जादों नोङो। नोंसो थाबाय थाबा आंबो जाम्बासो जागोन। थादो नोङो थांसै आं। थां आंखौसो फोरोंनो फैदो। आयौ एफा नागिरबाय आङो बेयावसो दङ। दिदोम नों आंखौ मानो सिया खालामबाय दं? मैयाबो नों आंखौ नुनानै माथो होलाङाखै। नों थांनायनि सिगां आंनो खोन्थालांदों नामा? एथबां गोबावनि उनाव न'आव फैदों नों बेखौ आंनो खबर होदों? नोंनि गोसोआ सोलायबाय सोरांस्रि। टाउनाव थांनानै बेलेग मोजां सेंग्रा नुनानै नोंनि गोसोआ सोलायबाय सोरांस्रि। नोंनि गाननाय जोमनायफ्राबो सोलायजोब्बाय। दिदोम नों आंखौ सिगांनिफ्रायनो गोरा राव बुंफेराखैमोन। दिनै नोंनि खुगायाव बेबायदि राव। आं नोंखौ लोगो हमनो थाखायसो फैदों दिदोम। नों आंखौ रायो बुयो नोंनि गोसो। अब्लाबो नों आंखौ गाननानै दाथां प्लिज दिदोम प्लिज।